खैराबारि दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो खैराबारि दखरा एबसुआ 42थि खैराबारि हालाम रंजालि बैसागु फोरबो फालिदों। अदालगुरि जिल्ला खैराबारि महिरंग फावथिनासालियाव खैराबारि दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो खैराबारि दखरा एबसु जथायै सानसेनि हाबाफारिजों 42थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। खुंफुंजानाय हाबाफारियावनो रंजानायजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ बरायनाय आरो गेवलां हारिमुआरि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। हाबाफारि बानजायनायजों लोब्बा लाखिनानैनो खुंफुं आफादनिफ्राय मा फोरमायखो बे समाव आबुङै मिथिना ला। खुलुमबाय। गिबियावनो खुंगा 42थि खैराबारि हालाम रंजालि बैसागो फोरबो सानसेनि हाबाफारि खोब गाजा गोमजायै जों खुंगासिनो दङ। मानो होनब्ला जों सानसेनि हाबाफारि लानाय कारना बेनो आरो दिनै 14 बैसागो माने 28 एप्रिलाव लानाय कारना बेनो गामि गामि 7 बैसागोनि आगोलावनो लाजोबदों। ओंखायनो गामि गामिनि मोसानाय मोसाखावरि बादायारि बा बाहागो लाफैगिरिफोरा सम मोनिखाय एसे फावसायना जोङो 14 बैसागोआव दिनै फालिगासिनो दङ। बेवहाय जोङो खोब गाजा गोमजा खैराबारि हालामनि गासै माने बैसोगोरा उन्दै सेंग्रा सिख्ला फरायसुला गासैबो ज' ज'यै रंजाफैदों मोसाफैदों। देग्लायनि बैसागो बोथोरखौ बरायदों आरो दा बे हिसाबै फार्स्ट गिबियाव जोंहा जाथा बिर होनाय हाबाफारि थाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय गोथैसि रुंसारिफोरखौ मान बावहोनाय खुलुमनाय। बेनिफ्राय थाबाय जोंहा खोब आकर्षणीय माबा थिं बुनाय बादायलायनाय, बेनिफ्राय फेक्सन महर सोलायनाय बादायलायनाय, बेनिफ्राय जाहैबाय जोंहा दिरुं बोनायनो दानिया रुसि बोदलायनाय, माने हिन्जावफोरनिबो हौवाफोरनिबो खोब जमुनि जादों, रंजादों मिनिदों, जोबोद मोजां जादों। बिनि उनावहाय जोङो मोसानाय बादायलायनाय। दा मोसानाय बादायलायनायाव जोङो जाबाय बैसागो सिख्ला मोसानाय, बैसागो जेवजा मोसानाय, बैसागो हानजा मोसानाय दा सोलिगासिनो दङ खोब गाजा गोमजायैनो। बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा हारिमु बिलिफां आयदायाव बिथां बेखेवगिरिबो जोंनि खैराबारि हालामनिनो मेथाइ खनगिरि, खननोबो गोरों, गाराङाबो साफा, भइसआवबो मोजां बिथां जाबाय एक्स MLA कालाइगाव समस्तिनि बिथां महेश्वर बर' सार। बिथाङा बेखेवगोन। बेखेवनायनि उनावनो जोंना खैराबारि रान डान्स एकाडेमिनिफ्राय थागोन खेराइ मोसानाय, बायदिसिना गोदान मोसानाय। बेजों लोगोसे जोंहा मेथाइ खनगिरि देग्लाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादजों सायख'जानाय देंखो मु 1, 2, 3 आव उथ्रिसार जानो हानाय जोंनि खैराबारि हालामनिनो बिथां कामाख्या बसुमतारी बिथाङा जों दिनै मान बावनायजों लोगोसे बिथाङा दा हराव बाहागो लागोन। लोगोसेनो आरो मोनसे गोजोनथाव रादाबै बेनो जोंनि खैराबारि हालामनिनो बावैसो सिगाङाव बान्था मोनलांनाय इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव 2 बान्था मोनदों। मोनसेया जाबाय अजन्ता इलुरा इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल, बे जाबाय औरंगाबाद महाराष्ट्र। आरो बेनिफ्राय केलकात्तायाव जाबाय निरि9 इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव बिथाङा नैथि खेब बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट बान्था आवग्रिनो हादों बर'फोरनि गेजेरावनो। दा बाख्नायथाव बिथां बिनानावा जाबाय भुमिका दैमारि। बिथांखौ मान बावनायजों लोगोसे बिथाङा बेयाव बाहागो लागोन, मोसाना दिन्थिगोन, एक्टिं खालामना दिन्थिगोन। लोगोसेनो जोंनि खैराबारि हालामनि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि महरगिरि गासैबो बाहागो लागोन आरो दा बे समाव आं खैराबारि हालामनि गासै रायजो राजाखौनो जाय बिथांमोना फैनो साननानै दङ बिथांमोनखौ आं खावलायहरदों। जोबोद गाजा गोमजा जागासिनो दङ। हयथ' गुबुन बोसोराव माबायदि जादोंमोन आं बारा बुंलिया, देग्लाय खिन्थु जोबोद साबना हामना गाजा गोमजा जादों। गासैबो रंजादों, मोसादों, बैसागो बोथोरखौ बरायदों जेला। नोंथांमोना सोरबाफोर न' सिङाव हाबसोना दंबा, खना खनला दंबा फै दिनैनि बे बैसागो बोथोराव महिरंग फावथिनासालियाव ज' ज'यै जों बाहागो लानि, रंजानि, बैसागो बोथोरखौ बरायनि। खैराबारि हालाम रंजालि बैसागो सानसेनि हाबाफारिजों खैराबारि हारिमु आफादजों लोगोसे खैराबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों दिनै जागासिनो दङ। फुंनिफ्राय सेथि हाबाफारि बायदि जा फिरफिला बिरहोनाय दङमोन, नैथियाव जा गोथैसि बावनाय, बेजोंनो लोब्बा लाखिनानै बैसागोजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि समाजनि गासै सुबुंफोरनो मोनसे मेसेज होनो थाखाय खेला जा मोसानाय जा जों बादायनाय लाखिदों। थिग बेबायदियैनो जों फुङाव जायफोर जोंनि गामिनि सुबुंफोर बिथांमोननि थाखाय जोङो दिरुं बोनाय, जों लोगोसे थिं बुनाय, महर सोलायनाय बायदि बायदि जोङो बादायनाय होदों। लोगोसेनो दाबो जोंनि गेजेराव जागासिनो दङ बैसागो सिख्ला मोसानाय, बैसागो जेवजा मोसानाय, बैसागो हानजा मोसानाय। बेजों लोगोसे जोंहा हराव जा हारिमु बिलिफां दङ, जों लिंजानाय आलासि गायक बिथांमोन, देंखोगिरि बिथांमोना दङ। थिग बेबायदिनो जों दिनै जोंनि गेजेराव जों दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि जि बानजायनाय, बे बानजायनायाव जथेस्थ' गामिनिफ्राय बाहागो लाफैदों आरो
लानानै जोंनि खौसेथि जोंनि हारिमु सिबिनाय बेखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो लोगोसेनो नैबे समाव आं मोनसे मेसेज होनो लुगैदों जे बैसागु बोथोरनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो रंजा बाजा खौसेथियै जोङो संसार जालांनो हायो जोंनि समाजखौ मोजां खालामलांनो हायो लोगोसेनो जों अराय सम खौसेथियै थानो हागोन आं बेखौ मिजिंथिनाय जाबाय बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन